आं आरो माबायदि जाबावनो, आं आंआनोखा। आं आरो जेब्लासिम गुबुनजों कम्पेयार खालामगोन नोङो गुबुन बायदि माब्लाबाबो जानो हाया। आरो जेब्ला नों गुबुन बायदि जानो हाया अब्लासिम नोंनि जिबनाव दुखुजों बुंफबगोन। नोंथांनियाव जि दं बेजोंनो नोंथाङा जिउआव खुखियै थानो नाजा, सुखुयै थानो नाजा। नङाब्ला नोंथाङा नोंथांनियाव जि दं बे सम्पति एबा बै जिनिसफोरखौ लानानै जेब्लासिम नोंथाङा सान्ति जानो हानाय नङा अब्लासिम नोंथाङा जिउनि माने थार गोजोननायखौ नोंथाङा मोननो हानाय नङा। बेनिनो मोनसे शर्ट स्ट'रि बुंनो नागिरदों आं दिनै। सासे अन्थाइ दानग्रा बोराय मानसि दङमोन। बे सानफ्रोमबो हार्ड लेबार खालामो, सानफ्रोमबो फुङाव अन्थाइ दाननो थाङो, मोनायाव सफैयो बियो, मेंरुरु देहाखौ लानानै बियो दो उन्दुलाङो। सानसे बिराद सिन्था खालामबाय बियो, जिबना इमान खस्थ' अन्थाइ दाननानैनो बोरै सोलिनोलै, माथो बिराद असान्तिलै, मा जागोनलै सोरबा जाला मा जागोनलै, बिराद डेन्जार, न'आबो बायग्रेब ग्रेब, गिदिर मोजां मोनसे बिल्डिं न', बिराद बिउटिफुल मोनसे बिल्डिं थानायमोनबा जिबना सान्ति जासिगौमोनलै आंहा होननानै बियो सानसेखालि सानै सानै फैबाय थानायावनो अन्थाइ दाननानै जेब्ला मोना मोना गिदिंबोदोंमोन बियो, बेनिफ्राय बियो हराव मेंरुरु देहाखौ लाना ओंखाम जाना उन्दुनानै थाबाय। रोब उन्दुलांनानै लानानै दसे समाव बियो बरिया सिमां नुबाय आरो, गंसे बिराद मोजां बिउटिफुल बिल्डिंनि बियो बिगोमा जाबाय आरो, बिराद मोजां बिउटिफुल बिल्डिंनि न' जाबाय, न' मोनबाय बियो। खिन्थु बेयावबो बेहा सान्ति गैया। सानसेखालि बियो अन्थाइ दाननो थांनायावनो बिराद हाजार हाजार मानसिनि मोनसे थुबुर नुबाय आरो, थुबुरमा, आरो बिनि सिगाङाव सासे लिडार बिराद होख्राव होख्राव माने बिबुंथि लाखिबाय थादों। मानसिफ्रा बिराद हाल्ला खालामदों, जै होदो, लं लिभ होदों, बिराद बै मानसिखौ सासेखौनो बै हाजार हाजार मानसिफ्रा सिगां गसंनानै माने जय धनि होबाय थादों आरो, लं लिभ होबाय थादों आरो। बियो सानबाय, साला न' थानानै मा जानोलै, बै रखमसो मानसि जानो हानांगौ पलिटिसियान, जाय सासे मानसिनि उन उन हाजारजोन लाखजोन मानसि खारफायो, जाय हाजारजोन मानसिया रेसपेक्ट खालामो, बेबायदि एक्सुवेलि मानसि जानो हानांगौ, अब्लासो एक्सुवेलि रियेल मानसिलै, ओरै जाबाय आरो। सान्ति गैया जिबनाव। बेनिफ्राय बियो हथातनो सिमांनि खुरां नालाय, हथात बियो बिराद गिदिर पलिटिसियान जाबाय। दानिया लाख लाख हाजार हाजार बिनि उन उन मानसि, जेराव थाङो बेयावनो स्करपिय', बलेर', माने फरचुनार, इन'भा बायदि बायदि दामि दामि लाक्जारियास गारि। खिन्थु बेयावबो बियो गोबां मानसिनि माबा माबि कमप्लेन, माने बहुद माबा माबि अजद मोनबाय बियो। बेबो सान्ति गैयाबा, आरे सान्ति गैयालै पलिटिसियान जानानै ओरै जालायबाय आरो। थाखा फैसा गारि गुरा न' बिल्डिं थाना मा जानोलै, इमान मानसिनि कमप्लेन, रावखौबो सान्ति खालामनो हाया, सो जाबाय बियो। ओमफ्राय सानसेखालि बियो माने गोलोम बोथोरनि समाव थिग बेबायदिनो माने गारि सिंनिफ्राय ओंखारनानै जेब्ला बियो मिटिङाव गानो थांबाय, बिराद गरम मोनबाय बियो, इमान थिं थिं सान्दुं, सान्ति गैया दखनलै, थाखा फैसा थाबाबो गरमनिफ्राय खारग'नो हाया दखनलै, साला सान जानो मोननांगौलै, सान्दुं जानो मोननांगौ, सान्दुं हिट, सबखौबो माने सबनि माने सुपारियर, बयनिबो सायाव थानो हानाय, राव एकदम सान्ति, असान्ति गैथारि सान जानो हानांगौ सान। हथात बियो सान जाहैबाय, SUN सान, सान जानो हाबाय बियो। दाना सान जानानै बियो ब्ला ब्ला सान्दुं दुंबाय, बुहुमनि माने मोनफ्रोमबो खनायाव बियो सोरां हरबाय, सान्दुं हरबाय, बिनि सायाव रावबो गैला आरो, रावबो बिखौ हिलायनो हाया। थिग सानसेखालि बेबायदिनो बिनि ब्ला सान्दुं दुंनायखौनो अभारटेक खालामनानै माने जोमैया, गोसोम जोमैया बिखौ खोबफबनानै लाबाय, बिनि सोराङा बुहुमाव फैनो हालिया, जोमैया खोबथेनानै दोनबाय बिखौ। बियो जाबाय आरो सान जानानैबो सान्ति गैया माथोलै, बिनिख्रुइबो शक्तिसालि बुददोंबावो आरो जोमैया, आंखौनो होबथेनानै दोननो हायो, खोबथेनानै दोननो हायो आंखौनो, इमान पावारफुल बुस्थुखौनो। बे रखमसो बुस्थु जानांगौ जाय पावारफुल बुस्थुखौनो अभारटेक खालामनो हायो, डिफिट खालामनो हायो, जोमै बायदिसो बुस्थु जानांगौ। बियो जोमै जाबाय लोगो लोगोनो, सिमांनि बाथ्रा नालाय, जि सानदों बेखौनो जालांबाय थादों, बियो जोमै जाबाय। जोमै जानानै बियो सान बायदि पावारफुल बुस्थुखौनो खोबथेना दोननो हाग्रा जाबाय। जोमै जानानै बियो सान्ति गैया जाबाय। सानसेखालि बिराद बार गोसा फायनानै जोमैखौनो बारा गावनि इस्सा मथे बिथिं बुलाय ओजै ओरै बुलाय ओरै लाबोलाय जेरै मेरै ओरै बुग्लुंनानै माने सान्थि गैया खालामबाय जोमैखौ। सिन्था नांबाय आरे जोमै जानानैबो सान्थि गैयालै, जोमैनि सायावबो पावारफुल बुस्थु दंबावो आरो बार जानो हानायमोनबा साला जेरै मेरै जायखौनो बेखौनो बुबथिंजोबगौमोन आं ओरै जाबाय आरो। हथात बियो बार जाबाय, बार गोसा जेरै मेरै बार बारबाय, बे बिफां लाइफां सिफायजोब्बाय बियो, गिदिर गिदिर हाजोफोरखौ बियो सेफायनो हायासै। बे सानबाय आरे बार मोदाय जानानैबो डिफिट खालामनो हाया दखनलै खायसे बुस्थुफोरखौ, बेबायदि गोजौ गोजौ पाहारफोरखौ दखन बार मोदाया सेफायनो हाया दखन, ओरैबायदि शक्तिखालि बुस्थु बार माबाया हाजोफोरा गोजौ गोजौ गिदिर गिदिर हाजोफोरा बेबायदि हाजो बायदिसो बुस्थु जानांगौलै, रावबो सेफायनो हायो, रावबो हिलायनो हायो, रावबो मात मातिनो हायो। बे हथातनो गोजौ गोजौ हाजो जाबाय, गिदिर गिदिर हाजो एकदम पाहार हिल जाबाय बियो। बेनिफ्राय हिल जानायनि उनाव बियो थाबाय बिदिनो। सानसेखालि बे हाजो गिदिराव, हाजो गिदिर जाबाय नालाय बियो, बे हाजो गिदिर बिखौ थारमाने सोरबा ओइ मोनसे एसे साइडथिंगालै मायाबा टिं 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 अन्थाइ दानख'बाय थादों आरो। बे सानबाय साला माया दानबाय थाखोलै आंखौलाय, आंनि मोदोमखौलाय जाबाय बियो। सोर ओरैबायदि बुहुमाव बुस्थु दङ जे आं बायदि बिराद शक्तिसालि गोहोगोरा बुस्थुखौनो मायाबा उनथिंगालै फैनानै टिं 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 दानख'फैबाय थादों, सोर बियो? एक्सुवेलि बेबायदिसो मानसि जानांगौलै ओरै जाबाय बियो। सोर बियो ओरैबायदि शक्तिसालि हाजोखौनो दानबाय थादों बियो, सोर बियो? बेबायदिसो बुस्थु जानांगौ, आं बेबायदि जाथारगोन। बिराद नाजाबाय बियो बेबायदि बुस्थु जानो, हाथाराखै बियो, सिमाङावनो बिराद जुजिबाय बियो। सोर बियो ओरैबायदि शक्तिसालि बुस्थुखौ आंखौनो दानबाय थादों बियो, आंखौनो टक्कर मारिदों बियो, आंखौनो हिलायगासिनो दङ बियो। बिराद जानो नाजाबाय, जानो नाजानानै बियो सिमांनिफ्राय हथात माने हरखाब बियो सिरि मोनबाय आरो। सिरि मोननानै बियो आयनायाव नायोबा ड्रेसिङाव खसाना मिसाल होननानै गावखौनो नुबाय बियो। बियो सानबाय बियो बिनिखायनो बेखौ जानो हायाखै, मानोना थार माने आसलि जिबनाव बियो बैनो अन्थाइ दानग्रा, जाय गिदिर हाजोखौ दानबाय थादों बिथिंगालै उनफारसेथिंगालै बै दानग्राया आंनो थारमाने। बेखायनो सिमाङाव आं आंखौनो जानो हायाखै, मानोना आं आंआनोखा, आं आरो माबायदि जाबावनो, आं आंआनोखा, आं आरो सेकेन्ड आं जानो हालिया। दा बेनिखायनो बुंदों नोंबायदि रावबो जानो हाया, नोंनियाव जि दं जा दं हा सम्पति जि दं नोङो बेजोंनो गोजोनै था, आरो नोङो मालाबाबो गुबुनजों कम्पेयार खालामनानै असाइन्ति खालामना लानाङा गावनि जिबनखौ, मानोना नोङो गुबुननि बायदि जानो हाया, बियो बिबायदिनोखा, बि बिनिसो केपासिटि, बिनिसो गड गिफ्टेड केरेक्टार, बिनि सा सम्पति बियो मालाय जोनोमजों आरजिना लाबोनाय बा बियो साफालाव लिरना दोननाय, बे बिगिरिनो जागोन। आरो नों जिबायदि बिबायदिनो जाखागोन, नोङो बिखौ जोनोमजोंनो लिरना लाबोखानाय। नोङो मोजां थांखि लानानै नोङो गाव जि दङ बेजोंनो गखि थानानै नोङो गोदान गोदान एचिभ खालामलांनो नाजाबाय था, खिन्थु गुबुनखौ कम्पेयार खालामनानै गागायखौ फिसा साननानै नोङो जिबनाव मालाबाबो दुखु लाबोना लानाङा। नोङो जेब्लासिम गुबुनजों कम्पेयार खालामगोन नोङो गुबुन बायदि माब्लाबाबो जानो हाया, आरो जेब्ला नों गुबुन बायदि जानो हाया अब्लासिम नोंनि जिबनाव दुखुजों बुंफबगोन आरो माब्लाबाबो नों सान्थि जानो हानाय नङा। बेनिखायनो नोङो जाबायदि नोंनियाव जा दं बेजोंनो नोङो सान्थि जानानै थानो नाजा, अब्लानो नोङो जिबननि जिउनि गोजोन सान्थिखौ नोङो मोनगोन।